दिनै 22 बोसोर जाबाय सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्मनि मुंख्लं जानाया। 2000 मायथाइयाव दिनैनि 19 आगस्ट खालिनो बिथांखौ अन्याय भाबै इनाय भाबै गावथारनाय जादोंमोन। आरो बिथांनि दाया जेबो नङामोन। जों मिथिनायाव बिथाङा हिंसाखौ माने मोजां मोनामोन, बिथाङा माने उग्रपन्थि कार्यकलापखौ मोजां मोनामोन। बिथाङा समाजाव हान्थि सम्पति जाहाथे जोंनि गेजेराव मानसि हिसाबै थांनानै थानो हायो, बिथाङा बे सान्थौजोंसो माने बिथाङा हदाय माने बिथाङा हांख्रायबोदोंमोन। आरो आफादगिरि जानाय समाव बिथाङा गोबां समाव गावनि माने आफादगिरिनि बिबुंथियाव बे खोथाखौ बुंदोंमोन जे अहिंसा परम धर्म, महात्मा गान्धीनि बे अहिंसा धर्मनो बिथाङा फोथायसुलामोन। आरो दिनै माने भारतबर्षआ मोनसे धर्म निरपेक्ष एबा माने सेकुलार कान्ट्रि हिसाबै बिथाङा अराय बुङोमोन जाति धर्म निर्बिखेखे सब जातियानो मानसियानो अधिकार मोननांगौ, सांबादिनिक अधिकार मोननांगौ। आरो बे सांबादिनिक अधिकारनि गेजेरजों माने मोनसे हारिया थांनानै थानांगौ आरो मोनसे हारिनि राव थुनलाइया जौगानांगौ, बेखौसो बिथाङा सानबोदोंमोन, बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बिथाङा ससेयावनो माने माखासे मानसिफ्रा बोराबनानै बिथांखौ माने अना खाना दिनैनि 19 आगस्ट खालारावनो बिथांखौ 2000 मायथाइयाव गावथारनाय जायो। जोंनि बर' माहारिनि सासे आगोमा फिसा, सासे मुंदांखा दैदेनगिरि, लिरगिरि, जायखौ जोङो दुलाराय बर' माहारिया सुबुंथिनि थान्दै मुङै बिमुं होबाय। बिथांनि दिनै 22 बोसोर मुंख्लं जानाय सान। दा बे सानखौ दिनै बर' थुनलाइ आफाद लोगोसे जोंनि बड'लेण्ड सरकारा नैबे बिथांखौ फबनाय थावनि गौराङाव बेखौ फालिगासिनो दङ। आरो दिनैनि सानखौ जोङो जोंनि बर' माहारिनि दुखु सान हिसाबै जोङो गोसोखांनांगोन। लोगोसे जोङो जोंनि जायफोर हारि सिबिसुला, हारि सिबिसुलाफोरनि थाखाय थुलुंगा आरो गोग्गाथावबो सान होननानै बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला मुंख्लं एबा सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्मआ गावनि आदर्श, गावनि आइडिअल'जि आरो प्रिन्सिपाल एबा नोजोर आरो थांखिखौ बजबना रुंसारि जाजासिम बिथाङा लाखिलांदोंमोन। आरो बिथाङा जोंनि ट्राइबेल जनगस्थिनि जेसेबांखिनि फिसा फिसा हारिनि रावफोर दङ, बे रावफोरखौ थुब्रायनानै मोनसे गथायसे राव, जौगासार राव बिथाङा जोंनि सा सानजा भारतआव बानायलांनायनि मोनसे सिमां एबा थांखि लादोंमोन। दा बे थांखिया दिनै आद्रा जानानै दङ। दा जोङो जिखिना थांनानै थाबाय, जों थांना थानाय सुबुंफ्रा, दैदेनगिरिफ्रा गासैबो खौसे जानानै बिथांनि जि सिमां, बे सिमांखौ जोङो मोगथां महर होनो थाखाय नाजानांगोन।